बे सिङावहाय खोमसिथार ओंखायनो गिनानै हाबासो ओंखारबोफिनबाय। अन्थाइनि न' गोजा बेफोरो। Ini fukriya. Hwinai isi pukri. Hah? Mincia deh. Oi, lang sisleri abra. Oi, singaw. Oi, macam murah ini. Amun siap masin ya. Thùng lại vậy, năm mình này bây giờ. Foto gelane lagi deh. Dayo थांनोसै जोङो ओंखारलांसै बिनिफ्राय आरो दा बेलेग जायगायावबो हाबैबावनांगौ नालाय थांजोब्बाय गासिबो ओंखारजोबलांबाय।